आइसुक 3:30 बाजै दङ हा तांखानिबा राबारले मारा जावनाय बिलाय अमते हायखे टेपार रोमांनाय खिलि परियै दंखामो आसा बिए रखलाय एमए रखलाय सासिहाय लास्ट ले राबार रानाय के स्पाइसियो दा कमांको लासि संसांको हा और टेपार रखलाय सावानि लै दर दंगो हायसि हजाक साजाक रंगो बुतै माया के तानि बुतै माया प हाय प sok por हाय सिं जागो उले नाबले हि हाय रक सिं तफाय बिलांका रसि फुं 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 रक फुं तफाय बिलांका आचो मारा मारि र ओ लो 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 उमतर बा आचो र तो थुया गजा दे आचो दर के उंबाइला आचो र फं फं के पंजा माने बइंखे किरि खारनाय के आंनि खारिया सिनि बुकुं बारा रक जे सिक राबार बागान दंफा निजे रावै माइ दंफा हिसाबो के जों लेबरसि जोंखौले रासिनाय खलायसिनाय वाजे रखबले आसो गुइ बरक रां लेखासिनाय जों हिसाबो लेबरसि राबार मालिक गैया